District President, Madam सत्र मुलाकाती कमिटी सिंगत्य चेयर जगह दैराम कम्युनिटी हॉल जों चिनी महाराज नि जेदागी मुंग जों ऑब्जर्वर उंगै जों मियानिसिम लगातार कन्टिन्यू 3 दिन खालामनि परे बिनि जोंहाय सेकेंड सिनारा जो सेकेंड जून मातै जों तिनि और कक्सा फायखाय सामफ्रायलै दङ ओ जगह जों तिनि पाँचटा एडिसिभ विलेज तै सिनारा 12टा बुथ सेन्टार अबनति जों दिनै गाहाम के रिपोर्ट ना हालायखा तै ओ रिपोर्ट नि मुताबिक जों ओ जगह जों जे बुथ कमिटी खावै माने बरकनो जे जगह चिनि YTF फेके TWF जेता फर्स्ट जेता चिनि किसी किसी प्रॉब्लम लायजा तंगने माने खाजा गया खबजिया तंगने कोरोना जतन एड खाय जतन क्लियर रंजा ताबक सं जरा चिनि जे नजरा जों जे ऑब्जर्वर हिसाबै नै माने बलायके गाहाम खालाय जों जे गलागाती सोमदै सपननो सामन खालायनो जों नुबाय दङ सिनारनि जे बरमिरा खूब एक्टिभ बलायके सामन गाहाम खालाय दङ बने बिसंदैनो जों ताबक जत जागावनो जों अबस्रु सिन विलेज कमिटी बुथ न सिम टारगेट खलिया जों जगह 2023 नि जे विधानसभा अबनति पेनसिन सामन जतन सामन खालाय मानाय जाखै जों सामन खालाय दङ बने बलायके गाहाम ताय दिनै जों जगह जों 3 जना फरकताम जों जगह जों गबसं लायखा चिनि कोऑर्डिनेटर संगै जों बरकनो जे जगह किसे डिस्टेंस हासार विलेज बाय विलेज हासार दंमोन बा सेंटर हासार दंमोन आमनो मिलवने जों जतननो जों जे बुथ सेंटर दंमोन बनो जों एखे खालामना बासा 3टा बासा 4टा बासा 5टा अब हाकि रक जों मिललाय मा खालाय अब सुबिदाते पाब्लिक नि सुबिदाते एके बरनो नायकानि गानागे नि सुबिदाते अबनतैनो जों सामु खालाय दं अबनि बागै बसकांनि जे खाना जे पेमेन्ट परबे जों ताइसा टोटली जों ताइसा काम के रिफुना हानानि बागै जों 5 तारिख ओ हलना जों ताइसा जब बुथ कमिटी बाय आसुलायनि बागै जों निर्धारित हायका सिद्धांत खालामबाय लेकिन हमबाय जत इलेक्शन प्रक्रिया जे सामु हुमु खायनि BLA रक बा BLA अपॉइंटेड थाइजने सिनि पार्टी थेके बो ओ BLA प्लस बुथ लेवल कमिटी BLO बाय कोऑपरेशन खायनाय जत इलेक्शन नि जे सामु हुमु न सिनि पब्लिक बाय कन्टेक्ट खायनि बेपारो अबरनो जों बिसि प्रायोरिटी एवं जों आबो एम्फासाइज खालाय सिनि मीटिंग आबो नि सामु जों तिनि अरो जे गुलागटी जे जून नि मीटिंग जों प्रोग्राम सालायके अपन बगे जों विश्वास दङ जे रिपोर्ट एज फार रिपोर्ट इज कंसर्न वी आर वेरी मच कॉन्फिडेंट 100% 200% कॉन्फिडेंट जे अरो त्रिपुरा मथा एकदम शक्त पुक्त एकदम ग्राक अपन बगे सिनि विश्वास दङ जे 2023 और विलेज कमिटी इलेक्शन बुबु कारण जों रांसाकनि आंध्रसनि अर्थात आमुतुइ देहान सिन कग्रक बाय आमुतुइ रांसान आमुतुइ सिं बनो प्राइज खाने उपहार होनाय गिफ्ट होनाय अब सिनी ऑब्जर्वर टाइ और जत रैंक एंड फाइल लीडर्स इंक्लूडिंग MDC सिं और स्माइ टांगलायखा जे बुबु कारण कायसा रांसाकनि जों कायसा आंध्रस बा आमुतुइ सिं बनो गिफ्ट खायनाय 2023 बनि खक्सा MLA जे वारियर्स जे ग्रेटर त्रिपुरा लैंड वारियर्स जों कायसा और MLA स्रामनाय अबसिनी बिनि रिपोर्ट नि बिसिंदिनो जों अलरेडी একটা এসএস খাইমান হামবাই স্যার যে ওর জায়গা বাহাই খাইমান